खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। दिनै गरेस्वर फरायसालिमानि सेमिनार हलाव थाखो 12 नि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गरेस्वर फरायसालिमानि सेमिनार हलाव थाखो 12 नि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। दिनैनि बे सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंनाय हाबाफारियाव सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बर' बिजोंनि थाखो 12 नि फरायसा फरायसुलिफोरखौ मोनसे सोलोंथाइ सांग्रांथियारि मेल खुंदों। गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सोलोंथाइ सांग्रांथि मेलखौ गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सन्दिचरन बसुमतारीनि आफाद सामलायनायाव मोनसे बेसेन गोसा हाबाफारि लानाय जायो। दिनै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बानेश्वर नार्जारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर' बिथाङा बाहागो लायो। नंगौ थारैनो दिनै गरेस्वर फरायसालिमायाव गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' आफादनि बानजायनायाव जि मोनसे बर' बिजोंनि 12 थाखोनि फरायसाफोरखौ लानानै जि सोलोंथायारि सांग्रांथि मेल बे हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय आङो गिबियावनो गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दख'रा दुलाराय बर' आफादखौ आङो साबायखर बावदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जि दुलाराय बर' आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंखौ लानानै बेसेबांबा गोलाव समनिफ्राय खामानि मावबाय थादों। जि बर'आ मोनसे गावबा गावनो बिजों दङ। दा बे बिजोंजों जिहेथु जोङो हाइ स्कुलसिम फरायनानै जोङो मेट्रिक पास खालामखांनानै बा हायार सेकेन्डारियाव लिरनो थाखाय जों खाबु मोनाखैमोन। दा बे लेखायैनो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जिहेथु 11 क्लासाव जोंनि बर' बिजोंजों लिरनाया जागायजेनो आरो बे लेखायैनो नैबे दिनैनि समाव 12 थाखोनि फरायसाफोरा बर' बिजोंजों लिरनो थांगासिनो दं। दा बेखौनो जोङो क्लियारलि जोंनि फरायसाफोरखौ बर' बिजोंजों फरायनानै गावनि बिमानि रावजों लिरनानै जे बयनिख्रुइबो गोजौसिन मासियाव जे दावगानो हायो बै बाथ्राफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय जोंनियाव मालाबा साननाय फैदों। जोंनि गार्जेनफोरनि गेजेरावबो गोबां गार्जेनावनो नङा जिहेथु जोङो बर' बिजोंजों फरायोब्ला लिरोब्ला जोङो गोजौ फारसे दावगानो हानाय नङाबा गोजौ सोलोंथाइ लानो हानाय नङा नामा होनना साननाया दिनै जानो नागिरदों। दा बेखौनो जोङो जिहेथु दुलाराय बर' आफाद बा बर' थुनलाइ आफादा गुबुन मिडियामनि बा गुबुन बिजोंनि फरायसाफोरा जेरैबायदि लिरनानै गोजौ सोलोंथाइ लानो हायो दा जोंहाबो बर' बिजोंजों लिरनानैनो फरायनानै जि गोजौ फारसे दावगानो हायो बा सोलोंथाइखौ लानो हायो बै बाथ्राखौ 100% जोङो सिउरिटि खालामनो थाखाय जोंनि फरायसाफोरखौ फरायनायाव गोसो होनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लादों। आरो बेजोंनो आङो खावलायनो लुबैदों दिनैनि समाव जोङो बे सोलोंथाइ सांग्रांथि मेलनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरा जाखांफुनाय उन्दै लाइमोनफोरा दिनैनि समाव माबायदि सोलोंथाइखौ लानांगौ। दिनै बेसेबांबा ड्राग्स जौ जुवा बेफोरजों बुंफबनानै दङ। जोंनि फरायसाफोरा सोलोंथाइ लानायाव दावगानांगौ, गोजौ सोलोंथाइ लानानै गावनि जिउखौ दैदेननांगौ, गावनि न'खरखौ दैदेननांगौ, गावनि हारिखौ गोजौ फारसे दावगाहोनांगौ। नाथाय नैबे समाव मोनसे गिख्रंथाव मोनसे लामाया सफैदों जाय बर' लाइमोन फरायसुलिफोरा ड्राग्सजों दिनै गोदोनानै दङ। बे ड्राग्सखौ जुदि जोंनि फरायसाफोरा बेबायदि नैबे हाइ स्कुलाव फरायनाय हायार सेकेन्डारियाव फरायनाय समावनो जुदि ड्राग्सजों गोदोनानै थायोब्ला जोंनि जि सिमां बर' हारिया जि मोनसे थांखि लानाय बा दावगानाय बा बर' फरायसाफोरा जे मोजां IAS IPS अफिसार जानो थाखाय जे लेखा फरायनांगौ बेखौ दिनै बावलांनायखौ नुदों। दा बेनिखायनो जोङो सिनसियारलि दुलाराय बर' आफाद आरो बर' थुनलाइ आफादा फरायसाफोरखौ जोङो मोजां फारसे दावगाहोनो थाखाय मोजां लामाजों लांनो थाखाय नैबे हाबाफारिखौ गरेस्वर दुलाराय बर' आफाद आरो बर' थुनलाइ आफादा लानाय हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बे हाबाफारियाव आङो जिहेथु बेखेवगिरि महरै बाहागो लाफैनो मोननानै आङो जोबोद साबायखर होदों। थारैनो गोजोननाय मोनदों। गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफाद आरो गरेस्वर दख'रा बर' फरायसा आफादा बिथांमोना जाय जोंहा फरायसाफोरा जौसिन फरायसालियाव 11 आरो 12 थाखोआव फरायनाय एबा जायफोरा फाइनाल होगोन बे फरायसाफोरखौ लानानै सोलोंथायारि सांग्रांथि मेल खुंदों। गोजोननाय मोनदों आरो साबायखर मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांमोनजों साबायखर बावदों। आरो नैबे समाव आं बिथांमोनजों
बे मेल खुंनायाव सासे सुबुं हिसाबै माने बिजोंखौ मोजां मोनग्रा सुबुं हिसाबै बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों आरो बर' थुनलाइ आफादनि जानाय बिथांमोननि सिगाङाव साबायखर बावदों। जोंनि साननाया मा जों बिथांमोनखौ मेन्टेलि एसे गोहो होनाय जाहाथे बिजोङाव फरायनानै जाहाथे बिथांमोना जा खायसे खायसे जा माने गाव हिसाबै जे जेंना मोन्दों मोगा मोगि जादों बहाबा फोरोंगिरि गैया बहाबा माखौबा बुजि मोनाखै एबा आनजादाव माबोरै माने नुजाथिगोन बा जिरायगोन एपियार जागोन दा बेखौ लानानै एसे जा गोनो गोथो मोननाय एबा गिनाय मोननाय बेखौ जाहाथे गैया जायो आरो आनजादाव मोजां फिथाइ मोननो हायो फरायनायनि गेजेरजों बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय नैबे मेलखौ निस्सय फरायसा आफाद आरो माबाया नैबे गरेस्वर गुदि बर' थुनलाइ आफादा लादों। दा बेवहाय जोङो सानदों जोंनि फरायसाफोरा मोजाङै फरायनानै बर' बिजोङाव मोजां फिथाइ जों मोनगोन। जों डिस्टिंसन एबा स्टेट मोननो हाथों बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होदों आरो बिथांमोननि जा गुन गोनां सोलोंथाइनि गेजेरजों मोजां फिथाइ मोननो हानानै जाहाथे जोंखौ बर' माहारियाव गोग्गानाय लाबोयो जोंनि बे उन जोलैफोरा बेखौ जों मिजिंथिदों आरो जों निस्सय गुबुननोबो गुबुन हारिनोबो जोङो फोरमायनो हागोन जाहाथे जोङो गावनि बिजोङाव फरायनानै मोजां फिथाइ जोङो मोननो हायो आरो बेखौ जोङो रोखा जागोन जुदि मोजां फिथाइ मोनोब्ला आरो जोङो गोग्गानाय थागोन बेखिनिखौनो आथिखालाव जा ड्राग्सनि फारसे सादा सिखरनि फारसे जौ जुवानि फारसे जा फरायसाफोरा फरायसानि गेजेराव गोहोम गोलैदों दा फरायसाफोरा बिदि ड्राग्सनि फारसे जा लोंनाय जानाय बे जादों दा बियो दुखुनांथाव। जोङो उन जोलैयानो जुदि जोंनि माहारिनि उन जोलैया जाय उन जोलैया मोनसे समाव गोग्गो सोलोंथाइ लानानै गियान लानानै गावखौ सोद्रोम आखु दाखानानै लानानै उनाव हारिखौ माने दानायनि बिफाव लायो समाज मोनसेखौ बे हारिनि समाज मोनसेखौ दानायनि बिफाव लायो बेफोर उन जोलैया जुदि बै समावनो ड्राग्स जौ जुवाजों गफबना थायोब्ला जोंहा हारिया जोबोर लस जागोन। बेनिखायनो बिथांमोनखौ जितु थांनानै जों सम सम जा फरायसा आफाद एबा बर' थुनलाइ आफाद बा हारिनि ओनसोलनि सानसुमैफोरा थांनानै मोजां बोसोर होनाय मोजां लामाथि खामानि मावबाय थादों बेखौ आं नुदों आरो बेखौ जाहाथे जों आन्थोरै मावो आरो बेफोरबायदि सांग्रांथिया जाहाथे जोंहा फसंथान फरायसालि फसंथानफोरावबो थांनानै जाहाथे बियो जायो। खारन जोङो नुनो मोनदों माखासे सकफोरावबो बेयाव सोबनाय सादा सोबनायफोरा जायो आरो हस्टेलफोरावबो जोङो जायो फरायसालिफोरावबो बेयाव माने हस्टेल जि थायो दा बेफोरबो जों ड्राग्स जानाय मा जानाय बेबायदि फोरमानखौ जोङो मोनदों। दा बेफोरबायदि आबहावाखौ जों फोजोबनो थाखाय जोंनि माने न'खरनि जा बिमा बिफा बयबो गावनि फिसा गथ' गथायखौ मोजां नायनांगोन। जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोनाबो समाज सिबियारि बिथांमोना नोजोर होनांगोन आरो माहारियारि फसंथानफोराबो जोंहा नोजोर होनांगोन। जोङो जुदि बिदि गोख्रों जुदि जों नोजोर होआबा निस्सय जोङो इयुन जोलैनिफ्राय जोङो मोजां फिथाइ मोननाय नङा आरो बर' हारि हिसाबै जुदि जोङो गावखौ जोङो गोख्रोङै गसंनो जों सानदोंब्ला निस्सय जोङो गसंनो हानाय नङा आरो हारिनि थाखाय जोङो जुदि बयबो जुदि मोजां जुदि हास्थायदोंब्ला बयबो बिफाव लानांगोन। सोरखौबा दोलोखौ सोरबा हान्जाखौ सोरबा आफादखौ समालोचना खालामना नङा बयबो सानसुमै मेलेमजिबि माहारियारि फसंथान समाज सिबियारि जोङो ज'नो बे उन जोलैखौ जुदि जोङो फोसाबनो नाजायोब्ला निस्सय जोङो मोजां खालामनो हागोन आं बेखौ रोखा दोङो। आरो मोनसे समाव आं सानदों माने फरायनायनि आबहावानो गैयामोन खिन्थु दुलाराय बर' फरायसालि एबा मिसन कुवालिटि इडुकेसन लाबाय आबहावाखौ जोङो माबोरै फरायनांगौ मा रोखोम बिफाव लानांगौ आरो समाजारि जि सांग्रांथि मेल लाबाय बिनि गेजेरजों जथेस्थ' जों सोलायनाय लाबोदों आरो बियो जोंनि थाखाय खुनु मेजर नङा। जों बयबो बेखौ एकदम गोरबो हगारसारनानै जुदि बिफाव लायोब्ला जों फोसाबनानै बेखौ जों मावफुंनो हागोन आङो बेखौ फोथायो।